নিজেই ইউপিপিএল নিজেই ইউপিপিএল নিজেই প্রমোদ বড় লং লিভ প্রমোদ বড় লং লিভ ইউপিপিএল লং লিভ ইউপিপিএল লং লিভ ইউজি প্রমোদ লং লিভ ইউজি প্রমোদ লং লিভ Rengkara Nazari long live Rengkara Nazari long live UPPL long live UPPL long live UPPL long live Pramod Bara Zindabad Pramod Bara Zindabad UC Pramod Zindabad UC Pramod Zindabad Rengkara Nazari Zindabad Rengkara Nazari Zindabad Thank you. मावबाय समितिनि जा इलेक्शन बे इलेक्शना गणतान्त्रिक भाबै जादोंमोन आरो जोंनि इउपिपिएल दोलोआ दिनै बे समबाय समितियाव 15नि गेजेरावहाय 9था लानानै जोङो देरहासार जानो हाबाय गुसाखौ दानिया जेननाय देरहानाया थायो खिन्थु मोनसे बाथ्राया स्पष्ट जाबाय गणतन्त्रआ देरहासार जानो हाबाय मानोना बिपिएफनि 17 बोसोर समाव कुनु गणतन्त्र होननाय सिस्टेम गैयामोन जायनि जाहोनाव मानसिफ्रा समबाय समितियावबो दे सासे मानसिया भट होनायनि मोन्थाय दङ बे मोन्थायखौ मोननो हायाखैमोन दिनै जोङो मोननो हादों मानव गेदेर प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआरनि साफ्रोमबो मानसिनोनो गणतन्त्रनि मोन्थायखौ होदों गुदि मोन्थायखौ मोननो हादों बेनिखायनो गणतन्त्रआ दिनै देरहासार जानो हादों इउपिपिएलआ देरहासार जानो हादों इउपिपिएल নিজেই ইউপিপিএল নিজেই ইউপিপিএল নিজেই প্রমোদ বড় লং লিভ প্রমোদ বড় লং লিভ ইউপিপিএল লং লিভ ইউপিপিএল লং লিভ ইউজি প্রমোদ লং লিভ ইউজি প্রমোদ লং লিভ Rengkara Nazari long live Rengkara Nazari long live